Tipra saroni mosamung rosamung Delhi basirona pulungani amono BJP ni Vice President Patal Krinya Jamatia hangka aro thangai nigini santhanya sanyawo se orchestra sikhayo rosamung se rosabe layo bengai kok saman amate mane nangtamo reaction ronamucho abo belakena lasima singsa kok bina kok bela lasima singsa abo bo Tipra mo thano samaya Mongga joto Tipra sano bo bengai manisi tamni bagi himani sini city ni simi nini dangai phani simi chini resamung tongo musubung tongo kapmani bo resamung tongo munima bo resamung tongo jadu kolija tongo maira prubo chini resamung tongo maira prubo resamung tongo tabuk chung oro chini do phani bagai chini choba khanya phaidani chini resap thani tamole or resamung bai binile tamasu dukorang jakhabar amu dukorang jak जों बर' सानामु संगो नों जखन और बस्ता कानि ओ हिमरि प्रो नोंखाय आफुर लासियागा चिनि बरकी आगिरको बस्ता सुमुइदा लामा हिमानि दं चिनि से हा चिनि से सासन नोंखाय आ जागाव बस्ता थुइ बुनो फुरन कगयातले आबोखाय नों सालिया और तिनि निजिनि ड्रेस ट्रेडिशनल ड्रेस कानै जखन हायुंनि बररंनो जखन जों रोसाबै चिनि कालचारनो जों जखन फोकास खायनायनि थां दङ खायलै दङ आफुरखाय तामने अर्केस्ट्रा अबंखाय हिंसा निसिदौ बंखाय जलि जांमानि कारण बबो सालसा संबाय बाक्साना फाइना कक दंमानि साकसाकना एत अहंकार हिंखाबो साकसाकना मन तरजाखा शेष पर्यन्त बर मा फाइलिया बबाग्राबो रिंजागि फाइमानि मकल पेंजागिनि बागि मकल पेंगानि थांमानि तामखासोनो जखन जेपिनादा जखन थांफ्रो ननो स्टेज आदा सुग्रिखा नङाबो नों लासिया आर अरब बुइ जखन मोसामानि रोसाबमानि नायथखाय फुनुखुरखाय तामहिन अर्केस्ट्रा खायना थांनाय अर्केस्ट्रा खायना फैयासो 2, 3, 4 एबा 5 तारिखनि 5टावसो जों आइसुगोसो जों दिल्ली जन्तर मन्तर फायो आसो कष्ट खालाय मासाया मानिया दै कोनो जागा दै ग्रै कोनो जागा मातुगैयाखै फायमानि आबोखि अर्केस्ट्रा नायना फायो आयदा अर्केस्ट्रा मोसानो बागि कि जों और फायना नांगौ आयदा अर्केस्ट्रा चलिं दंले बिजेपि सरकारक चिनि Tipra सानो नष्ट खायना बागि जागाय अर्केस्ट्रा मोसारियो जान्दी मुदा मुथुंगो आ जागाव चिनि बरंनो सिरा सिक्लाबाय गुरि सिक्लि नरनो मिसकलबाय खारियो आबोनि लगे तामख्लाय ड्राग्स सारियो आबोनि बागि बावन सुग्लिया Tipra हावो जे चलि दङ ताबो अबो कायसा बिराट একটা चिनि Tipra सानो सकमान একটা पलिसि आबोनो बन्द खायना कक बसा सारा बनि बागैनो आमति बक्ता सादिना आं पातालनो सामु संगो नोंथाय बुसुक बरंनो बिप्रान्त खायना मुसुखो खायसुका बेनो नों ताबुक जातीय दल थांगा जातीय दलनि कक सादि नुंरामि कक सावै एकदम नांमिया कक सावै आइके साया ओंखायनो बेलाय सामनाय दफानानो किन्तु ताबुक कोन मकल गायदं थाक्सिदि निना ताता सामाबो थाक्सिदि आ नांमिया कक सावै चिन दफाना अरपेर खायनायाबो थाक्सिदि खामो